खुलुमहरबाय लोगो नोंथांमोन आंहा दासो फ्रि जादों आरो फ्रि जानानै नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै बे सुंद' भिडिअखौ बानायनाय जाबाय। नोंथांमोननि मा खबर बेलाय आंनि फिसाजो गुरब्ले नन्दिता खुसि बसुमतारी नाराथं बिया करायनो दिले बन नकरं ओइ बन नकरं लोगोफोर बेलाय जोंहानि न'आ बेलाय बेनो आरोना जोंहानि न'आ औवानि दं बिया करायनो दिले बन नकरं जोंहा लोगोफोर न'खौनो बानायनो हायाखै हाफ वाल आरो जास्ट थानो खिना बेलाय मोनाबिलि समनि सावगारि सोरगिदिं हाग्रा बंग्रा बे जाबाय जोंहानि गेट आरो बेलाय नन्दिता सनाया जोंनिया बेनोसै आरो दुखु दाहानि गेजेरजोंबो जेरैबो गोजोननाय लानो नाजायो गोजोनखौ नागिरो औ आरो बिमाया नन्दिनिखौ बामनानै लादों आयं फैदों आयंजों रायज्लायगासिनो आरो लोगोफोर बेबादिनोसै लोगोफोर जियानो जा आसा खालामहरो नोंथांमोनाबो मोजाङैनो दं आरो नोंथांमोना इउटिउबाव आंनि भिडिअखौ नायदोंब्ला फेसबुकाव थांनानैबो नायनो हागोन फेसबुकाव गोबां समायना समायना जोंनि न'खरनि रिल्सफोर दं आरो जुदि फेसबुकाव नायदोंब्ला नोंथांमोना जोंनि न'खरनि बायदि रोखोमनि भिडिअफोरखौ नायनो थाखाय इउटिउबावबो थांनो हायो इउटिउबावबो जोंनि चेनेलनि मुङानो जाबाय नन्दिता के परिबार आरो फेसबुकावबो नन्दिता के परिबार बेलाय लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर दसे बेबायदिनो नोंथांमोनजों रायज्लायनो थाखाय नुजाफैबाय एसेनो दोनथ'नोसै नायबाय थादो नन्दिता के परिबार।